Goshinai. Obo Rajani Awas, Tiprasana Awas, Muyasani Awas, Tiprahani Ba Awas, Tiprasana Kebate Matak Malia. Chung Tabubo, Chini Kok, Tabubo Chung Bunitola Matongo, Chung Kai, Tabubo Tayakubung, Somazo, Sika, or Somazno, Pairina Bagay, Junatami Upuzati, or Upuzati Kai, come here. जों जातियों से सफाया और जातियों संग्रहण बगै चीनी महाराज अबनी बगै ने ए आवाज सारा त्रिपुरा राज्य वो ए आवाज उठाऊ माने ए आवाज तै टोटली कोनो दिन बंद हो गला अब आनी कह गया राजानी कह जनगणी कह एवं सारा त्रिपुरानी शिक्षित समाज कर्मचारी समाज छात्र समाज कृषक समाज तै कोनो दिन हारिया अब ओ आवाज बंद खाइनानि मतो तेई सारा भारतवर्षनी मंत्री तीनी मंत्री जदि राजा भाई एक कोनो सोआलिंग खाए ये आवाज बंद हो गया जतन हामबाय नाय तंगनाय रनो जों बेलाय बेलाय कष्ट खालाय तां त्रिपुरा ग्रेटर त्रिपुरानि बागै जों दिल्ली थांदोंमोन ए 1500 बरक अब निजिनि सैक्रिफाइस बाय ओ सैक्रिफाइस तो केबो रुकिमाया आसन को हामबाय बेलाय हामबाय त्रिपुराबासी रोनो एवं चीनी इलेक्ट्रॉनिक चैनल चीनी त्रिपुरानी जतगुली चैनल तंगनाय रोनो आं बेलाय पुला हामबाय माय आफारो एवं त्रिपुराबासी ने हामबाय माय आफारो नर खनाय तंगनाय नुक तंगनाय रोनो बा तांगै हे जों दिनै हर 11टाव अलरेडी जों दिल्ली सौहैनाय आं अलरेडी ट्रेन चालावनाय बेबो कक सालायका एवं चीनी और जेटा पुलिस स्टाफ दो बड़ो बेबको सालेका बड़ो सब 11 से 11:30 अलरेडी जोंनो दिल्ली पोसावनाय जों दिनै हर 11टाव सौहैखांखाय खाना जों 8टा से 9टाव जों सिटिं डेमोन्स्ट्रेशन खायनाय बड़ो जंतर मंतर अब जत मादानाय और जोंनो दिनै हर 2 बड़ो फानो राजा रामसक तंगनाय एवं प्लास चीनी मंत्री रक जतन सौहैजाक एवं प्रेसिडेंट चीन पार्टी प्रेसिडेंट सौहैजाक बड़ जतन जोंनो लामसनो बागै रेडी दङो अबनि बागैनो जों दिनै और जे जों ट्रेन जे बुकी लायगा गोबां बड़ टाइमलि माइमा चालिया अब आंखौ स्वीकार खायो केनना ताङै स्वीकार मा खायगा माने स्टेशनो जत जागा स्टेशना रिनार मत कोनो सम्भव गया जेको होटेल आवन कारणे 2-3टा स्टेशन बरन माइचारानी प्रस्तुत मांगलेखा आवन बागै आनी कैमुंग एवं चीनी और चीनी जंतर मंतर त्रिपुरालैंड एवं राजानी राजनीतिक चुबानाय फाइमानी एवं ग्रेटर त्रिपुरालैंड चुबानाय फाइनाय रंनो आं बेलाय बेलाय हामबाय माय आफारो कष्टनि बिसिंतै खिथाय दै गोबां प्रब्लेम और प्रब्लेम जों सब खाई लगे लगे सब खाली लांटाव आंगु साइथिं गाव ट्रेन स्टेशन बरंनि खिथाय जाम माने न सुरिका एवं तुइकरी आबरनो तुइरिखा आबन बागै आं बरनो बेलाय बेलाय हामबाय माय आफारो जारा त्रिपुरालैंड एवं ग्रेटर त्रिपुरालैंड नि बागै फाइनाय ताखौ बुखौ राजानो हामजागै फाइनाय बरनो आं बेलाय बेलाय हामबाय आनी बरनो पूरा माय आफारो आवश्यक ए ग्रेटर त्रिपुरालैंड नो आदाय खाया साक ओ आवाज नो केबो मुठक माया आवश्यक त्रिपुराव निनी लुगा फांगतन बलंग फांगतन एवं हुगो फांगतन ए त्रिपुरालैंड नि आवाज नग नग सगैका राजानी ओ राजानी ओ कक न केबो स्तब्ध खायमेया एवं त्रिपुरालैंड रिनानि बाध्य होनाय गवर्नमेंट ऑफ इंडियन ए गवर्नमेंट ऑफ इंडियन दिनै अब दिनै होम मिनिस्टर राजनाथ सिंह एवं सारगो जों बाथाखै क्रसिंग मा खायगा ओ मायके जों गोबां मा जागानो प्रब्लेम मायके जों फेस मा खायगा इनके दाबो जों दिल्लीआव कयटा समय थाङि सगैनाव बेलेखनो चिनि बोखाव गायसा वानसुं आसायजाक बेलायनो गायसा क्वेश्चन मार्क तंखा कारण जों खाना फुङाय किनु चिनि
मुभमेन्ट जेंनाय प्राय 10टानि सिमि जों जेंनाय हिनि वानजुग दङ ताकबो जों मोगलसराय लाइट ड्रप सिकु इनके मोगलसराय सिमि दिल्ली जरा थानाके नॉर्मल যদি কোনো লামাও কেবিং মুংকরে ইনকে आ ट्रेन যদি स्मूथली राजधानी एक्सप्रेस যদি थाङै तंखाकाय 6 to 7 বা 8 आवर जरा तिनाव যদি ट्राफिक रक प्रॉब्लम तंखाकाय बाट चिनो ट्रेन अमतो माहाया चिनि ट्रेन अलरेडी लेट अंजाक आबनि बिसिङो जों तागो मुगलसराय क्रसिंग ड्रप सिंकाय जोंनो कायसा प्रोबेबिलिटी कायसा टाइम रजाखा 10टा बा 11टानि बिसिङो दिल्लीयाव थाङै तलाङै जोंनो सग्रि दिनै बाट आबो बुझारति पसिबल नङा आबो आं वान सुगि मेया कारण आं बाहायनो ट्रेन बाय अनेक बानो जानि खायजाक आं साइमानो एक्सपीरियंस दङ काजे आनि मते हिंगाकाय ताकसुक जरा आं वान सुग माने के बरक 10टा 11टा हिनि साफानो 2टा থেকে 3टानि सिगांला जों दिल्लीयाव थाङै सगिग्ला खिनि आं खाखायो बाट चिनि बरक बेलाखिनो दिगदार एंनाय बेलाखिनो कष्ट मानसिनाय कष्ट खायना बागिसि फाइमाबा जबानि बागिसि फाइमाबा चिनि दफानो फियंना बागिसि फाइमाबा जों कष्ट अबनो सह्य खाइफानो तबो चिनि ग्रेटर ट्रिब्युनलनि जे आन्दोलन जों जारि खालायतनाय जों अबनो कन्टिन्यू खालायथांनाय अबनो नंथानि कायसे मेसेज नामो जों हामबाय बेलाखिनो हामबाय मायाफोरो चिनि जे इलेक्ट्रनिक मीडिया तंनाय जत्त जोंबाय ग्रोङै तंनाय जत्त मीडिया पार्सन दङ जों दिनै लेटिं माने कारनखा गोबांमा कारन दङ चिनि मेन कन्भेनर दंनाय ब सानानि बागै जायतका गोबांमा जोंजाल लामाव फायखा जानानि नंनानै हयते गोबांमा समस्या ताइ केसा जोंजाल माहायबंखा चिनि बररक सामुंनो एरेन्ज खायना बागै स्टेशनाव जेफोराव चामुं नायतुगै थाङो आ जरावो शर्ट टाइमनि बागै ट्रेन सारगरि खांकेनो बाक्सा बरक ट्रेन स्टेशनाव बाहायनो खिबिकलां थांजाखा गाबोननि बागै बरंनो नासिंना बागै ट्रेन चलाकालीन चलि तंमाने जराबो जहायनो बुसकाङो जे स्टेशन फाय आरोनो जों मा बाथालायखे बयै चिनि जे रेलवे अथॉरिटी न कयखा जों सिकिउरिटी न कयखा कयमाने बिसिंथि जों नासिंलायै बरंनो जतनो न पाल खायै केबो खरक साफानो करेया खायै जों बरंनो तलांना बागै नासिंलायखा आरो बुचिनि कायसा समय बेलाखिनो गेप ओंखा उमाहायके चामुं हयतेनिने खिताय रक तैनि रक एरेन्ज खाइते चिनो माहिके समय थाका आबोनि बिसिं सबसे इम्पोर्टेन्ट इशू कतरंखा ट्रेन इज ए ट्राफिक भेरी इम्पोर्टेन्ट भेरी प्रेसियस कारण अबंखा कायसा सेंसिटिव कायसा रूट ट्रेन कायसा रूट कायसा ट्रेन चलाकालीन ताइ कायसा ट्रेन सेम रूट फाइमिया आबोनि बागै ट्राफिक सिस्टेम नि बागै बाहायनो गोबांमा जागा जों गोदोक